दतमा बियाबा इउपिपिएलआ जे देरहासिगोन बेनो प्रमाण जोंनिहाय 2500सो बावहाय विभिन्न हान्जानि बिपिएफनि जोंना जिएसपिनि गुबुन गुबुन हान्जाफोरनि जोंनि इउपिपिएलआव जगदान जाफैदों। दिनै दतमाल' नङा 40टा जे जोंनि बिटिआरनि बिजाब दङ, मोनफ्रोमबो बियाबावनो दले बले बयबो इउपिपिएल हान्जायावहाय जइन जाफैगासिनो दङ। मानो होनोबा थांनाय 5 बोसोर जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननायावहाय इउपिपिएल सरकारा बेयाव गोजोनखौ गायसनदों, बेयावहाय हा हुनि मोन्थायखौ रायजो राजानो होदों, बेयावहाय मन्दिर बानायनो थाखाय गिर्जा बानायनो थाखाय 2 लाख रां आलारि सोरां बिथांखिनि आन्दाराव होदों। सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो माइनाव सोरां बिथांखि खालामनानै 75,000नि प्रथम किस्ति 25,000खौ होदों। जोङो बाव लाइमोनफोरनि गेजेराव गुन गोनां सोलोंथाइखौ जौगाहोनो थाखाय बड'फा सुपार 50 मिशन गायसनदों आरो यूपीएससी एपीएससी इन्जिनियारिं आरो मेडिकेलनि थाखाय जोंनि बड'लेण्ड ओनसोलनिफ्राय जोंनि डक्टर इन्जिनियार आईएएस एसीएस आईपीएस एपीएस अफिसार दिहुननो थाखाय बड'फा सुपार 50 मिशननि गेजेरजों नाजादों। अनसाय बिथांखि होदों, गियान सोरां होदों, बेबायदिनो गोबां बिथांखिनि गेजेरजों थांनाय 5 बोसोरानो जानोसै 4.25 बोसोर समावहाय जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननाय इउपिपिएलआ रायजो राजाफोरखौ सेवा खालामनो नाजादों। बेखौनो मोजां मोनजोबनानै 40टा बिजाबावबो रायजो राजाफ्रा दा दले बले इउपिपिएलआव जगदान जाफैदों। बिजेपिल' नङा, जिहेतु जोङो सुबुं दारा जे खान्थिखौ बड'लेण्डआव जों गोख्रों खालामबाय, डेम'क्रेसिखौ जों गोख्रों खालामबाय। मोनफ्रोमबो हान्जायानो 40 समस्तियाव गेलेयो ना 30 समस्तियाव गेलेयो ना 10 समस्तियाव गेलेनो हागोन बिथांमोना मस्ट वेलकाम। जोङो इउपिपिएल हिसाबै 40टा समस्तिनि 3200 भट केन्द्रफोरावहाय कमिटि दानाया जोंना जोबनानै थांबाय। 2 जुननिफ्राय जोंहा बुथ सन्मेलन जागोन। साफ्रोमबो जोंनि बुथ कमिटिनि सोद्रोमाफ्रा 2 जुननिफ्राय 40टा समस्तियावबो ज' जानानै 40टा समस्तियावबो देरहानो थाखाय जोङो मोनसे प्रिपेरेसन खालामगोन आरो जोङो हारसिङैनो सरकार दानो थाखाय गोख्रोङै हाबा मावलांनो जोंनो 2 जुननिफ्राय जोङो साखाफारा जागोन।